आं मिथिगौ बर' समाजाव आं बायदि मानसिखौ लुबैया। आं बर' बिमानि उदैयाव जोनोम मोननानैब्लाबो बर' समाजनि मोनसे मोजां खामानि मावनो हायासै। आं दिनै फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोनखौसो खावलायगोन। सोलोंथाइ लानायाव गोसो हो। बर' हारिनि सिनायथि आर'नाइया नोंसोरनो। बे आर'नाइखौ आगर गैयै आर'नाइ दाखालाम। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानैनो बयबो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना AR बर' फिल्म प्रडाक्शननि बेनारजों 2022 मायथाइयाव दिहुनजानाय मोनसे आबुं सावथुन आगर गैयै आर'नाइ। बे सावथुनखौ लोगोफोर नोंथांमोना बयबो नायनो हासिगोन। नोंथांमोना बे फिल्मखौ बयबो नायनो थाखाय नेनानै दंखायो जानो हागौ। लोगोफोर, दा बिथांमोना बे भिडिअखौ एबा नैबे आबुं सावथुनखौ बिथांमोना रिलिज खालामसिगोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अनजालु बसुमतारी। नोंथांमोना बे भिडिअखौ प्रजेक्ट एबा पर्दाफोराव एबा सिनेमा हलफोराव नायनानै बयबो मोजां नुखादों जानो हागौ। दा लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाफिननो हासिगोन। नैबे भिडिअनि सिक्रेट डिरेक्सनानो जादों प्रबिन मैथा बर'। नोंथांमोना जायखौ बयबो मिथिखायो। दा आंनाव मा बेराम जादों? सिगारेटनि बिखुमनि सायाव केन्सार बेरामनि सावगारि होनायखौ नुनानैब्लाबो बेखौ बायनायानो आंनि जोबोद गिदिर गोरोन्थिमोन आदा। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय नैबे NewBo App होननायखौ डाउनल'ड खालामनानै लानानै नोंथांमोना मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनानै नायनो हागोन। गुबैयै बेवहाय कास्टफोरानो जादों सोरां, मोगथां, जुनमनि, जयश्री, मैथा, लंकेश्वर, दालमि, रेबती, बिहुम आरो गोबां दं लोगोफोर। बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बे भिडिअखौ बिथांमोना 24 मार्च 2023 मायथाइयाव NewBo App आव रिलिज खालामनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ बयबो नायनानै बिथांमोनखौ सापर्ट खालामनानै होदो। आरो दासिमहालागै नोंथांमोना नैबे NewBo App डाउनल'ड खालामाखै, अब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनानै बे भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आं मिथिगौ बर' समाजाव आं बायदि मानसिखौ लुबैया। आं बर' बिमानि उदैयाव जोनोम मोननानैब्लाबो बर' समाजनि मोनसे मोजां खामानि मावनो हायासै। आं दिनै फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोनखौसो खावलायगोन। सोलोंथाइ लानायाव गोसो हो। बर' हारिनि सिनायथि आर'नाइया नोंसोरनो। बे आर'नाइखौ आगर गैयै आर'नाइ दाखालाम। मानोना बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बयबो नायनानै गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो।